hai lam so meri tripura blog sing ta college thano kholai ja maidi sadang tung ma ga sate ro ba gre angla ani palba sate hungja engar duijan sate de jan ga file na hungai ja gitine asudene paratine college thana admission tongo second semester ni suda thangai tongo ko si phio ya ga ga sadong ni ba ga nai gradi sawo sa ga tong ba pretine etine sadong mane Sebenarnya juga mah lain tuh. Eh, bila harga kalau kiri nunggu. Meri, enggak kena jalan itu bisa tak lewat. Ada itu khusus sendiri. Kalau parkir kiri. जों दाबो जेरक्स दखाना सफायजा जेरक्स खाना बागै एडमि रक्सा जेरक्स खाना हेंगे दंगो अबनि बागै जेरक्स दखाना हालायजा रावबो फटो बोना नायदों लायो फटो जालायो फटो करैनि बागै Anta जों दाबो जेरक्स खायबाय आं कलेज था नायदों अकल नायदों दिना ब्लग ना बे ससरातै इंगे जों दाबो थां दंबो हासदे हासदे कलेज माला दते उंजा इंगे जों दा कलेज से हाजा माखासे कलेज नायदे इंगे ब्रौ जि हाबो गरै बसेंगे दङ ब्रौ लायबा सादों गुदों बागा ब्रौ बाखया नायग्रादि कलेज रावबो माजात सादों गुदों जानि जाजे बेजी नायना दिसे जानि जाजा जोंखाय दाबो आरो वहा बारा थांमा दंगो फम्बिला खानानि जगागा एकन टुबिजिया एकन बो अबनि बन जोंखाय दाबो थां दंगो दे सागा दंगो बा एमजा मा दखारै सामालिया सादंगो दंगो जहिलायजा रास्ता टिकटि बारा साल माने कलेज बाय खैदों लाज गारि सुंसा हिंदे हिंदे लिंसुला दाबो जों थांथाय लामा बारा थांथाय लामा सफायद्र आजके साक दं आरो मा दलायगा खाज खागो माजे माजे नायदे रास्ता इंगलाव माने लामा तबन बारा माला याखौ दाबार कलेज थांनाय दङ जों बन्दबाय Jadi kalau misalnya musim ini saya barang lah, waktu malas ke sana yang kok, 1, 2, 3, 4 bar malas sampai tangkai tangkai. Jadi kalau kalian bari soleh tunggu. Ini apa leza? Nah ini jual lekha jomar nara je, biar kau hang jolol, lagi misi.